Hi, sweetheart. Jeto? Biar mak aku. Hogarang lamaya. Roto, darling. My sweetheart. फैनां खाथियाव आहा नोंजों गोनां खोथा दं Si, लाजियासै नोङो? आं नोंखौ मोजां मानसिसो सानदोंमोन दैमु my sweetheart बुंसाय नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना हगारां लामाया नों आंखौ मोजां मोनमारो ना मोनमारा सना आं नोंखौ मोजां मोना आं थैनानै थांगोन अब्लाबो आं नोंखौ मोजां मोना बाथ्राया जुदि जायासै बियो नोंखौ हगारनो होननानै हमाखै आं नोंखौ लानानैसो गारगोन Pagla जागोनलै बे आइदै हाब बाव थाजाबावलै फाग्ला ओइ हंला जा खाथि थौ दिनै हले जेथोआ जोफ्ले जाखासिगोन जालालै थुदो थुदोलै tingkalaka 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 aduh itu kurang bocor kau bagian nama kecela beperso oleh labu jinu hap sebenang serbahai majalah pikir ya nang sebau bahai noi bisi thojong boro parjo bawai shelai matho ai habab Baikkan Thaklai. I'm sorry Zeklong. मा नों आंखौ निमाहा होनो हाया नामा? गोसोआव आगार होखांनानैसो सरि आंबो नोंखौ मोजां मोनो Zeklong. I love you Zeklong. मा? Hey! I love you too. सिखार बावाखै दाबो लेखा फरायावबो गैला खामानि दामानियावबो उदायला मा मानसि जाबावगोनलै हेसर सामफ्रामबो खालि जौ आरो दा गुन्दा लिडारनि नाम लालायबावबाय से लासिं सोर मोजां बुंबावनांगौ जाखोलै बेखौ नोंहाबो फिसाला सासेल'खौनो रायबाय थादो नायल' जाल' सना फिसाखौनो आयै बे जाम्बा फिफाया मा बुंदों फालाय बे जुगाव मालाय मानसिजों मोजां मोनजानायखौ मानो नांगौ आंलाय फिसाया थिगखौनो बुंदों आं खालि मोनथिगौ आफा दैमुआ आंनि थु नों सैमा माग्रा
आयै फिसा सागाथाराखै नामा सागायाखैलै आयै आरो बे खुगायाव दैमुनि मुं लानो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो बे आथिं थैसेबो बायबा फाहामथारगौमोनलै बे फार्स्ट राउन्डखायसो देरहादों आफा र' बिखौ ओइबार सेकेन्ड राउन्डआवसो मोनगोन आं बे बिमा फिसा सानैयानो आंनि खर'खौ गाज्रि खालामसिगोन आइले साजोब्बाय आयै फिसा जायख्लं नैबे बिबारा नायनो मासे समायना नङासै बिनि मोदोमनाय बिनि समायना महरा नोंगौ दिमु नोंनि समायना महराबो बे समायना बिबार बायदि नुयो